गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे दिनै आसाम सरकारनि हेंथायै धेमाजि जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों सोमावसारदों। बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनो लानाय थांखिनि हेंथायै दिनै धेमाजि जिल्ला एबसु बर' थुनलाइ आफाद आरो गोबां फरायसा फोरोंगिरिफ्रा गोसोम बेस्ट गाननानै सोमावसारदों। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला दखरा एबसुनि आफादगिरि तेनजिं बर'आ बाहागो लानानै बुंदों खुद्रि सारनायखौ सरकारा गनायाब्ला फैगौ 15 जुनाव जिल्ला बेंगिरि मावख'आव खुद्रि सारनाय जागोन होननानै फोरमायदों। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड बुब्लि। आं 6 थाखोआव फरायो। ओमफ्राय फरायसालिनि मुङा मिंमां नलबारि गोजौ फरायसालि। ओमफ्राय दा 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि राव फोरोंदों। ओमफ्राय दा नों बर'आव फोरोंजानायखौ लुगैदों ना इंराजियाव फोरोंजानायखौ लुगैदों? बर'आव फोरोंजानायखौ लुगैदों। ओमफ्राय दा नोंसोरखौ मायाव फोरोंगासिनो बर'आव ना हारसायाव? मैयानिफ्राय बर'आव फरायहोदोंमोन, दाखालि बावैनिफ्राय इंलिसाव फोरोंदोंमोन। ओमफ्राय माखौ साबसिन मोनदों? बर'खौ। इंराजियाव बुजिनो गोब्राब जायोना? ओं। माखौ गोरलै मोनो? बर'खौ बांसिन गोरलै मोनो। जोङो इंराजियाव फरायनोथ' लुगैयाखै, जोङो बर'आव फरायनो लुगैदों। बर'आव बुजिसिनो ना इंराजियाव बुजिसिनो? जोंथ' बर'आवसो बुजिसिनो। इंराजियाव बुजिया? बांद्राय बुजिया, एसे बुजियो आरो। ओमफ्राय फोरोंगिरिफ्रा मायाव फोरोंगोन नोंसोरखौ दा? दाथ' मैयानिफ्राय बर' फोरोंदों, दाख्लैनिफ्राय इंलिस फोरोङोमोन। बर' मिडियाम। बर' मिडियाम। दा सारमोना मा बिजोङाव फोरोंगासिनो नोंसोरखौ दा? इंराजियाव ना बर' सारमोना? इंराजियाव फोरोंदोंमोन सारमोना। ओमफ्राय मैया माबाया बर'निफ्राय फोरोंदों। बिनि सिगां इंलिस फोरोंदोंमोन। ओमफ्राय दा नोंसोर इंलिसखौ फोरोंजानो लुगैदों ना बर'? बर'। ओमफ्राय बिजाबफोरखौ मोनदों ना मोनाखै? मोनबाय। माला मोननाय? दंखायोमोन जोंनाव बर'निया। बर'नि ना इंराजिनि? बर'नि। बर'नि। आंनिसिम बिग्रायारि साबायखर जासिहरनाय थाबाय। धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद ज' जानानै जोङो मोनसे नै दिनैनि जिथु 9 जुन, बे 9 जुनाव जिथुनिखि गोसोम बेस गाननानै जे जोङो बिग्रायनाय जासिनाय, बे ओंथिया जाहैबाय जोंनि जिथुनिखि बर' बिजों फरायसालिफ्राव दा जिथुनिखि थाखो 6आव इंराजि बिजों जिथुनिखि सानखान्थि आरो बिगियानखौ फोरोंलानाय, बेखौ जों माने बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादा जेब्लाबो गनायना लाया आरो इयुनावबो लाया। दा बेखौ लानानैनो मिरु बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जों नै दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांनिखि बर' बिजों फरायसालिफोर दं, बे बर' बिजों फरायसालिफोराव फैनानै जोङो दिनैनि नैबे बिग्रायनायखौ गिबि जों माने दिनै सरकारनि खुद्रिनायखौ जों दिनै दिन्थिजेनबाय। आरो दिनैनि जिथुनिखि गोसोम बेस गाननानै जोंनि दिन्थिनाय, जोंनि खुद्रिनाय सान, बेखौ जुदि बिथांमोना मानियाबा आरो जों उनाव जोङो माने 15 जुन खालिबो जों मोनसे फारिलाइ लादों। बे फारिलाइयाव जों बेसेबांनिखि बर'फोर दङ, फरायसा आफादनिफ्राय लानानै जेराव फरायसालिनि जिथुनिखि दिथागिरि बिमा बिफा, बिसोरखौ लानानै जों माने DC अफिसाव माने धर्ना खालायहैगोन। बे धर्ना खालायनायावबो जोङो माने बे दिनबो जोङो जिथुनिखि सरकारनि जिथुनिखि जाबसिननाय, इंराजि बिजों फोरोंनायनि जिथुनिखि जाबसिननाय, बेखौ हैदिनबो जों खुद्रि सारगोन। आरो जेब्लासिम मानिया अब्लासिमहालागै जोङो माने बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो जेसेबांनिखि बर' माहारियारि आफादफोर दङ, माने खौसे जानानै जों माने जायागौमानि जों जेब्लाबो माने बेखौ जों माने खुद्रिबाय थागोन। बे समाव नोंथांमोन निउस मिडिया साफ्रोमनिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिबाय। दिनै जोङो दुलाराय आसाम नाङैनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो दखरा आसाम नाङैनो जोङो दिनै गोसोम बेस गाननानै खुद्रि सारनाय फोसावदों। दा जाहोना जाहैबाय आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ बिफान, बि देग्लायनि जि सोलोंथाइ बोसोर, बे सोलोंथाइ बोसोराव थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि मिडियामाव मोनफ्रोमबो बर' मिडियाम फरायसालिफोराव हरदों। दा बे मोनफ्रोमबो बर' मिडियामफोराव 6 थाखोनि जि सानखान्थि आरो बिगियानखौ इंलिस मिडियामाव हरदों, बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद समखिखांनाय, गिथावना मोनसे सरकारनि हाबाफारि। मानोना बेखौ मानिनानै जुदि जों सोलोंथाइ लानो थाङो, अब्ला जोंनि बर' मिडियामनि सोलोंथाइया
माने मोनसे समाव गिख्रंथाव महर लाहैगोन एबा जोबहैगोननि नोजोरखौ जों नुहुरदों। दा बेखौ नोजोर बोनानैनो दिनै जोङो मिंमां नोलोबारि गोजौ फरायसालियावबो गोसोम बेज गाननानै सरकारनिसिम मोनसे खुद्रिसारनाय फोसावदों जे जोंनि 6 थाखोनि जि सानखान्थि आरो बिगियान बे इंराजि मिडियामाव हरनाय बिजाबखौ आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना गोख्रैनो बोखांना लाफिननानै जोंनो बर' मिडियामनिनो 6 थाखोनि बिगियान आरो 6 थाखोनि सानखान्थिखौ जोंनो हरफिननांगौ। जुदि हरफिना, जुदि बे सोलोंथाइ खान्थिखौ सरकारा बोखांना लाफिना एबा सोलोंथाइ बिफाना बोखांना लाफिना, जोंनि बे प्रग्रामखौ, जोंनि बे धर्नाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बोखांना लायैसिम जोङो लांबाय थागोन बे धर्नाखौ, आरो बे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन धर्ना जों खालामलांबाय थागोन होननानै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लादों। आरो बे दिनै जागायजेननाय सोमावसारनायाव जोङो गोसोम बेज गाननानै जोङो दिनै खुद्रिसारनायखौ फोरमायदों। दा बे जोङो गोसोम बेज माने जोंनि बर' मिडियामाव सानखान्थि आरो बिगियानखौ गुबुन मिडियामनि जाबसिनना होनानै बेखौ गोसोम फारसे थिनहरनो नागिरदों सरकारा। दा ओंखायनो जोंबो गोसोम गाननानैनो प्रटेस्ट देखायफिनदों सरकारनो जे नोंथांमोना बे आयदा मोननैखौ गुबुन बिजोङाव होनायखौ बोखांना लाफिननांगौ। जुदि बोखांना लाफिनाब्ला बे धर्नाया बांसिननिख्रुइ बांसिन जागोन आरो गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन खालामगोन, बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायदों। दा बे समाव जोङो नुनो मोनदों जे बर' थुनलाइ आफादा मोनसे फोसावनाय बिलाइ माने दैथायहरदों। दा बे फोसावनाय बिलाइ दैथायहरनायाव बेखौनो फोरमायदों जे जोंनि फरायसालिफोरा 6 थाखोनि जि सानखान्थि आरो बिगियान, बे सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' रावजोंनो सोंथि बानायनानै आनजाद लानांगौ होननानै। दा बेखौ जोंनि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गोरायुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बा फोरोंगिरि सार मिस मेडाम मोना मानिनानै जोङो आगोलनि गोजाम बिजाबफोर दङब्ला बेखौ नायनानै सोंथि बानायनानै जोङो आनजादखौ लानांगोन। जियानो जायाथों मानो जोंनि बर'नि माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बिखौ माब्लाबाबो गनायनानै लायाखै जे जोङो इंराजि बिजोंजों जों 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियानखौ सोलोंथाइ लाया। जों गावनि बिमा रावजोंनो सोलोंथाइ लागोन आरो बेखौ सरकारा बोखांना लाफिननांगोन आरो बोखांना लाफिननानै जोंनो बर' बिजोंनिनो सानखान्थि आरो बिगियान 6 थाखोनि बे मोननै बिजाबखौ हरफिननांगोन। अब्लासो जोंनि जि बिग्रायनाय बे थाबथागोन, जोंनि धर्ना बे थाबथागोन। नाथाय जेब्लासिम जोंनि बिमा रावजोंनो बे मोननै आयदानि बिजाबखौ जों मोना, अब्लासिम बे धर्ना, बे प्रटेस्टआ जाबाय थागोन। बेखौ गगामुग दख'रा हिसाबै बा गगामुग दख'रा सिङाव थानाय हिसाबै जोङो गावनि कर्तब्यखौ मिथिनांगोन जे जोङो सासे फोरोंगिरि, जोङो सासे फोरोंगिरिया जेरै जानांगौ बेखिनि गियाना जों फोरोंगिरिफोरनाव थानांगोन। जोङो समाज हिसाबै, जोङो दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो बुंबोबाय थादों जे जोङो फारफ्रोमबो बिथिङाव सुबुं सम्पद दानांगौ होननानै। दा जोङो सोलोंथाइनि जुदि मोजां गुन गोनां सोलोंथाइ होनो गोनां जायोब्ला बा मोजां फरायसा जुदि दिहुननो गोनां जायोब्ला जोंनि फोरोंगिरिफोरा थिग जानांगोन, जोंनि फरायसाफोरखौ मोजां गाइड होनो हानांगोन, जोंनि बिमा बिफाया थिग जानांगोन, जोंनि समाजा थिग जानांगोन। ओंखायनो जोङो बुंगोन जेब्लायबो जे जोंनि फोरोंगिरिफोरा सम बायदियै फरायसालियाव फैनानै थार आरो गुन गोनां सोलोंथाइखौ फरायसुलिफोरनो होनांगोन। अब्लासो जों मोजां सुबुं सम्पद दानो हागोन। ओंखायनो जों दिनै खावलायगोन फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरा सम बायदियै फैनांगोन आरो जेरै फोरोंनांगौ, जेरै जोङो फरायसाफोरखौ रोंहोनांगौ बेबायदि फोरोंथाइ होफैनांगोन। जुदि फोरोंथाइ होफैयाब्ला, जुदि सम बायदियै फरायसालियाव फैयाब्ला, बेनि थाखाय जोङो जुदि बाध्य जायोब्ला जोङो गोजौ फारसे जोंबो नाजानांगोन। जेरै BO DO SI बेबायदियाव थांनानै जों फोरमायहोगोन। आरो समाजारि हिसाबै जोङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों एक्सन लायो, बे एक्सन लानोबो जोङो बाध्य जागोन आरोखि। ओंखायनो जों खावलायगोन फोरोंगिरि सारमोना थि समाव फरायसालियाव फैनांगौ, सोलोंथाइ होफैनांगौ। जोंनि फरायसुलिफोराबो फरायसालियाव फैबाय थानांगोन, एबसेन्ट जानाङा। जोंनि दिथागिरि बिमा बिफाफोरा फरायसुलिफोरखौ नोजोर होनांगोन, फरायसालियाव फैदोंना फैयाखै, सोलोंथाइ लाफैदोंना लाफैयाखै। दा बेफोर
फारफ्रोमबो बिथिङाव जों जिहेतु समाजारि संगठन जों समाजखौ नायगासिनो दङ जोंबो मिन्थिदों एसे एनै बबे हाइ स्कुलाव बबे एमइ स्कुलाव बबे एलपि स्कुलाव सोर फोरोंगिरिया बोरै मा मावगासिनो दङ माबोरै सोलोंगासिनो दङ जोंबो एसे गम मोनदों नाथायबा जों दिनै मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायदों जे जाहाथे जों थांलायनो गोनां जाया जाहाथे जों बुंहैलायनो गोनां जाया मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजोंनो जों फोरमायदों जे जोंनि फोरोंगिरिफोरा थि समाव फरायसालियाव फैनांगौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ जोंनि फरायसुला फरायसुलिफोराबो फरायसुलि एबसेन्ट फरायसालिखौ एबसेन्ट खालामनाङा फरायसालियाव फैबाय थानांगौ जोंनि बिमा बिफा गार्जेनफोराबो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय हेफाजाब मदद होनांगौ फोरोंगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनांगौ फोरोंगिरि फरायसालि सामलाय आफादजों सोमोन्दो लाखिनांगौ बेबायदिहाय जोंनि समाजखौ जों थिग बानायलांनांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ जों होनो हानांगोन सुबुं सम्पद जों बानायनानै लानो हानांगोन मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90% बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80% बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50% फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन